बांद्रायबो बिदि नंद्रायालै नङाबा माथोनि आंखौनो एकदम सिमांनि एक्ट्रेस बायदि नुखाबायलै माने आंनि सिमांनि आरोना आंनि स्ट'रिनि जायोलै सेरिबो माखौबा गावखौनो बाख्नायना लाबावलै नोंलाय मा मोनथिनांगौ दे टेक्ला चाला आं बायदिया माथो खालामबावनो टेक्ला उफाय गैया आंनो खुद बाख्नायना लायाबा जाम्बालाय ना मा होनो चानचिरां दे जेबो नङाना थुनथुलि माथो जाखो आं बुंबायना मोजांखाना आयौ हाबाब नों लथासेहाय एंखौ एसे एनै बाख्नायसाबनाया ओमफ्रायथ' ओइ गुमै फैसा एसे हरदोब्रा मेथाइ जानो बाबु हरदोरा गुमै टेक्ला होनो नामा नोंखौ थुनथुलि र' मा होनदों मेथाइ जानो नांगौ दा होगासान होनोसै बियो ओमफ्राय दा मेथाइ जाहैजोबगोन बे अरे बा राजा जेबो लाबोनायबो जायासैना आङो बे बाजौ मानि होबाय बेनो टेक्लानो थेंक इउलै गुमै जोंनाव ओमफ्राय फैबाय थादे नोङो दे जागोन दे बेफोरखौबो नायजोबनांगौ र' नै मेहेर मा खालामनो नागिरलायखो बेफोरखौलाय मा खालाम माने मा नायसै आरो माथो फैदो जिरायफैदो नोंबो सोर मा गिफ्ट लाबोदों मा मादों नायनांगोन ना एसे आइ मानसियाबो औ नाथाय अब्लाबो थोद अब्ला सब्ला बाद दे फैदोल' नोङो आरामसे सानैजों जोंहा हाबानि गिफ्टफोरखौ आनबक्सिं खालामसै दा मा होनो मेरिजान फै औ नायनोसै बिदिबा मा होदों मा मादों गासिबो नांगौफोरखौ बायनोसै आरो माथो मा बिलाय बेफोरबायदिखौ आं मोजांखौनो मोनथारालै मेहेर मोजां मोनाबालाय माथो जाखो दे आरे होमबाबोथ'ना बेलाय हनै गेलेग्राफोरसो थाथों दे आंहा साजायनानै दोनगोन ना होनबानो जाबाय आं हले मोजां मोना बेलाय गथ' उन्दैफोर गेलेग्रासो फुथुलासो बियो आरे माथो जाखो दे माथो जाखो एसे मोजाङानो माथो थाथों दे मोजांबालाय मा जादो मेहेर आं नोंखौ रागा जोंबा मोजां मोना नों मिनिनायावसो मोजां नुयो आरो मोजां रायलायबासो मोजां नुयो आरो आं जायखौ मोजां मोनो बे नों बायदि रागा जोंग्राखौ नङाना थांफिनजागोन दा बे आंजों थांलाय मोननोबा बेबायदि दा बुंदो बोरैबा मोनना आङो होमबालाय माथो आखलफोरखौ बांद्राय गाज्रि जानाङा ना मोजाङाव फै बांद्राय रावजोंबो गेदेरफोरजोंबो उल्था फाल्था बुंनाङा ना जागोन दे जागोन आं गिनायसो मोनलायलाङो एखनबा नङाबा नों जुदि आंखौ बेबायदि मोजां मोननानै हाबा खालामना लामा ससेयाव नागारलाङोब्ला थोद मा राव जाखो बेलाय आं बेबायदि नङाना आं माने जानो हागौ आरोना रागा जोङो होमबाबो आं नोंखौ नागारनो हायालै बेबि नङाबा नोंखौ हाबाखौनो खालामनाय नङामोन माथो आङो होमबालाय माथो आरो हजों दायो आंना बाय बिखुनजो आरो बिहावजो थानायमोनबा दा बेसे मोजां जागौमोन नङासै जागौमोनथ' आरो नाथाय मा खालामनो खाफाल गाज्रि मेहेर आंनि आइ आफाया सोरगोआवसो दंसै बे बुहुमावनो गैलिया नोंखौ गोसोखांफ्लांलायलांबायना सरिलै बेबि बाट जेबो नङा दे आं नोंखौ खुसि लाखिगोन ना आरो बेबो अराय जिउ मानोना नोंनि मेहेरा नोंजों जेब्लायबो थागोन लाइफ टाइम नोंनि बे बुंनाय रावफोरा ओरैनोथ' नङाना फगलि बेबायदि जायो नामा सानैजों जिउनि जोबथा बुब्लिसिम थानांगौनि खोथा दङ बेबायदि बुंबा जागोन नामा आं हाबनाङा होमबा मेहेरा अरायजों बेबायदिनो आंनि लोगोरि जानानै थागोनखौ मिजिंथिबाय दे राखि एसे मोजांसो साननो नांगौ ना दाथ' जोंनि जिउआव गोबां फैनो गोनां समफोर दङ ना जायखौ मोजां खालामनांगोन ना माबा आलदा जानाय गावस्रानाय बेबायदि खोथाखौनो लाबोनाङालै गिनो ओंखारो आङो गिनायाथ' आंसो गियो थोद एसेबां गियोबाना जुदि होमबा मा खालामगोन नों आंखौ आरो सोरखौबा नोजोर होबावनांगौबा मोनगोनसो जायो नामा फाग्ला बायदि बेसे मोजां मोनो आं नोंखौ आंसो मिथिगौ गुबुन आरो गेजेराव फैनायनि सोंथियानो फैयालै मानो नांगौ आंलाय दा टेनसना एसे बेलेगसो आंना मिथिबाय माब्रैहाय नोंखौ माने खुसि दोननो हागोन आरो ना मा खालामनो आंलाय दे जेबो नङा माबा मोनसे खालामगोन आरो आङो नाथाय ओइ हाथरखि बेबि नोंबो आंखौ सापर्ट खालामबाय थानांगोनलै नोंनि खामानिया मोजांबाथ' आं सापर्ट खालामखागोन ना माथो बेफोरसो दा आंल' अनबा जायाना नोंबो अननो नांगोन आंखौ दे जागोन दे मिनिदों हाजिजिनो मिनिलायबावसो नायलाय नङा आं मा बुंगोन दे नोंखौ अनाबा आं गाज्रि मोननोसै आजां गाजां बुंनायफ्राबो मा थिग दे बुंखानांगोन ना आंनि हिनजाव हिसाबै जागोन दे
गोजानफोरावबो थांनो हाया जाहैबाय जोंफोरा आरो नंगौ नामा औ बेखायनोथ' आरो नै एकदम लकेल जायगाफोरखौनो नायाबा उपाय गैयाना बिदिबा नोङो दस्रा जायगायावबो थांनो लुबैदों आरो सालथे लुगैबालाय मा जानो दे मानसिनि लुगैनायाथ' जोबनोनो थांखायाना आनलिमिटेडखासो आंथ' नैबे टुनटुलिया थांगोन बोरै दे बेनाव माबायानो गैयाबा ओरैया थाखा फैसा गैयालै मा खालामबावनो नङा नों थाङोबालाय थांजागौमोन आरोलै एसेबांबो थांनो लुगैनायाथ' लुगैया र' गावनि जायगायानो जेरैखि जायाबाबो एकदम बेस्टखा नङा होमबा नंगौथ' र' गावनि जायगानिफ्रायलाय साबसिन बहाथो थानो आंथ' बुङोना जे गोजाननि हाजोखौनो जि मोजां नुहुरो नुहुरथ' आरोलै एकदम समायना गोथां गोथांनो ने आरोथ' जेला खाथियाव सहैयो अब्ला महरानो सोलायजोबो माथो अन्थायासो हारां हाथां गिदिर गिदिर बेखायनोथ' बुङो खोमा ने बांद्राय महर मोजाङावबो गोजावनाङा होननानै गावसो गोजाव खाथारदोंमोन बे बै नोंनि मा होनो सना रुफाया थोद नोंबो सोरनि नामखौ लाखोब्रा जेरां मा जाखो बेखौसो मोनबाय नों ओंख्रिखौ नार्ससो मावोलै मानसियानो बिदिबा नोङो बेजोंनो एकदमबारे माने हस्पिटालाव थांफ्ला गुस्थुदों खोमादां ना आइया थोद बिदि नङालै मा टुनटुलिया हमनो हायोथ' मा खालामनाय जाखो दे टुनटुलि नुबा एकदम आपेल फिथाइ बायदि कमला फिथाइ बायदि जालायोमोनदां नोंना खावलाया गोजानो दाथ' नोंखौ नुनानैसो खावलायानो गोजा जाबाय खोमा ना आरे जायाखै माथो ओइ जानाय बायदि मोनबाय लांनायलाय खावलाया नायलाय नायालै आङो इस नोंनो नायसाबदोरा सोर नायबावगोन दे नङाबा सिमांनि मोगथां आरो मा होनोमोनलाय बे सिमांनि रानि बेफोरजों नायजादोरा गैयारा दंबासोमोन दा मानोरा थानांगौमोन दा गैखायारा नङाबाथ' खिन्थागौमोन ना थगायदोंसो नामारा नोंलाय नोंलाय मानोथो आंनि हाबाखौ सिफायनायरा हो बे नोंजों मिलायखायामोन ना होमबालाय जों सानैजों मिलायगोन खोमा ने हाबाब जानाय नङा खोमालै ओइद मानोरा ओरैनो आरो ओमफ्रायथ' नै सान औ दे बुं खोनादोंना आंथ' बाव गोजाननि जायगाखौ नुबावनो बे खाथिनि लकेलनि जायगाफोरखौनो नुजोबबावाखैसै आं मिन्थिदो मालाबा होमबा एकदम लाना थांसै आङो औ एकदम ओरै गिदिंबाय थानोसैरा जेरावनो गोसो बेयावनो गिदिंलाबायनोसै बिदि जागोन जानाय नङा खोमालै आं माने थांनोबो बालायलाङोलै नै थांनोबो बालायबाय बांद्राय बेरायजायाना बेबायदि आंनाथ' बेरायबाबो गामियावसोलै सुन ओरै थांलाय ओरै फैलायनो मालाबा गोसो जाबाथ' बाजै लिसामोनावबो थाङो आं ओमफ्रायथ' नै जोंहा बाजैयाबो थाङै थुङै माबा नोंनिसो बिनानाव जाहैबावबायना औथ' आरो दे मोजाङानो होनबाथ' ना टुनटुलि जेन'बा नानिया माने जेब्लायबो हेपिथ' थायोना मानो थाया जानो हेपि थायोथ' आदाजों दङालाय मोजां मोननानै लानायनि खोथा मोजाङानो जाबाय होमबाथ' बिदिनो थांनांगौलै मालाबा नाथायबा बिनि बिखुनजासो सानसोराङ एक नाम्बारानो दासो आयंआबो मा होननो सानदों नोंलाय इलिजा बाजैनि बिखुनजो माने आंनि आयंआना ओरैसो होनलायबावो नोंनि नोंनानावखौ ओरै होनो आरोना बियो बे आंना बिहामजोआबो जिबायदि अलसियाहाय हामा बुंबावनो हाबाब फिसाय सिखारागौ मानि सिखारा फुङावबो बिदि उन्दुसोमबाय थानो खामानि दामानि थानानैबो लाजिगोन ना लाजिया जाखो बे बिहामजो जालायनानै बेबायदि माबा होनो आरोना आयंआ ओमफ्राय आरो खोनासं खामानिफोरखौबो बिहामजो थालायना आंसो मावजोबनांगौ मोनसेबो उदाय रोङा इसोर हाबाब बिमा बिफाफ्राबो फोरोंना हरदोंना हराखै बेखौ हौवाखौबा नांगौ थाबनो बेखौ खामानिफोरखौबा उदाय रोङा हाब बेबायदि होनथारा नामा बेलाय बेबो माबा इलिसा बाजैनि सिगाङावल' नङाना ओयो ओरै थांलाय जोंनावबो फैना बुंफैबावो माथो जोंनि सिगाङावथ' बेबायदिद्राय देखाया ओरैथो देखायबावगोन सानसेरां नोंसोर 24 घन्टा थोरै ना थायो बाजैनाव ओमफ्राय जोंनि इलिसा बाजैया बिदि नङाथ' खामानि मावो मेरला आंनो नुयो आं थांबाबो खामानि मावबायानो थायो एसेबां बिदि रायजानांगौ नामा आंनि बिनानावा सानसेरां ओमफ्राय आदा मिजिङाबो बिमाखौ गियोना एसे ओइद माबायदिरा आरो आंखौबा बुंबावलायोसो नै नानि मेथाइ जानो फैसा होलांगोन आं ओमफ्राय रावनोबो दा खिन्थालाबाय दे ओमफ्रायथ' आंनि खुगाया ओरैनोथ' थागोन ना खिन्थायो आं ओमफ्राय आयंआबो रायजायो आंजों मालाबा बिदिबाथ' र' होमबालाय मालाबा खिन्थायालासिनो थांगोन आङो हेल' डार्लिं आं दंफैयो नै बिथिंजायनो ओमफ्राय दा हाबलांनोसै न' मोनसे शपिं खालामलांग्रोनांगौ ओमफ्राय थांसै आरो
Yeah, sure, baby. 당근 나. 가면 당근 아니야. ओमफ्राय थुनथुलि दा दखानाव हाबलांसै ने 마트마트고래 खोनानाय बायदि मोनखो? जायो. ओमफ्राय नों जोंनाव हाबलांबावगोन? हाबलांनाय जाथ'नाय नंलादां माने एसे थाब थांनांगौथ' आइयाबो थाब फैखादोंना बैयाव माबा मोनसे जिनिस लायग्रोनि आं थाथ'दे जास्ट दसेल' Oh my god. जोरिनि फिसाजों आरो बे थंआलियालाय मा खालामदो? बाबा सानसेलाय माथो मोनदों बेलाय? आहा, थुनथुलि. ओरैनोथ' गालांबादोंमोन माखौबा होमबालाय लांफादो. ओइद नाङालै मा एसे खामानि दंथ' बेहायसो थांनो नागिरदों आं थाब फैगोन ना बिदि होननानै ओमफ्राय दा लेट जाबोदो. जायालै मानो जाबायबायनो जाया बेहेरा इउ थांबाय आरो आंनि बेबिनि सेराव फैफिनलायबाय आरो ना नंगौ? नंगौरा नंगौ माथो थगायनो ओमफ्राय दायो फैनायाव ना आंनो मा लाबोनो मिथिगौ? जुलाब फिथानो लाबो. ओहो गोदै थोद जायालै ओमफ्राय डक्टरा मा बुङामोनलाय जानाङा बाहेरानि जिनिसखौ बेखायनो आंथ' लाबोआलै नोंनो लाबोआ होमबालाय जेबो नङा दे न'आवनो माबा मोनसे बानायनानै जागोन आं. थावफोरखौ खम होनानै जा होमबाबो जागोन दे थांदो दा अखाफोर हाबा मा जानांगौ? थांदो उनावब्रा थांनानै थाब फैफिन दे सना बिदि नांगौना आयौ जागोन दे होमबालाय थाब फैबानो जाबाय दे सना. उफ बेबायदिबाथ' बोरै गालांथावथाव दे या होमबालाय ओंखारहैनोसैलां फास्रा जोमग्रा लानानै फैनोसै आं थांफानोसै र' मानोथो गालांबावनो आंबो स्राय थांफानोसै. आयै नाङालै दा थाब फैगोन दे एसे खामानि दंमारो थांसै आं औ दे आं दायो फन हरगोन ओमफ्राय. दे दायो हरबानो जाबाय मोजां सालायलांखा बांद्राय खरा नङा. हाय बाय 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 सुइटार न'आव थांदो आं थाङाबो जानो हागौ मिथिबाय. चुपसो होदो आरो मानसिखौनो सोरबा फोरोंदों दा बेबायदि उल्था उल्था बुंनो सोरजोंबासो रायलायखुमाबाय थायो बे औ नायबानो जाबाय रायलायोथ' आरो बांद्राय उल्था दाजालै आंथ' आरो फेसबुक इन्सटाग्राम जि दं खुलिबावनोसैसो र'. ओमफ्रायथ' रं नाम्बार जानानै नोंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबावगोन आं मेहेर मिथिबाय माबायदि गोसोनि नायनो नोंखौ. र' दायोनो इउटुबाव नायै सोलोंगोन आङो. दसे थानोसै ओमफ्राय न'आव थांसै. हेलौ सैराट. आयौ नोंखौसो लोगो मोनबाय माथो आङो नाथाय नायना दिनै आं रायलायनो हाफिनबाय सना हो. Oh hi aunty. How are you? मोजां ना गासिबो? Yes of course darling. नोंनि आशीर्बादावनो आं एसे मोजाङै दंसाबो आरो ना. हाबाब लोगोखौसो लोगो मोनलायबायहाय हाबाबनो औहाय लोगो माथो खालामबावनो ओरै गिदिंला गिदिंलि एसे नोंखौनो सौग्रावबायबा आंबो. आयौ फाग्लिलाय आं नोंखौ बेखौनो माला लोगो मोनगोनसो सानबाय थादोंमोन. आयौ हाबाब नंगौ नामा हो? नंगौहाय आन्टी नंगौ. नानि आमफ्राय मा बेवहाय सेंग्रा हौवाखौ बरायफैदोंमोन? आन्टी होमबा बोराय हौवाखौसो बरायनांगौमोन हो? ओइ नोंसा आफाया खिन्थादों हो आंखौ थुनथुलिखौ बेबायदि होननो? नोंसा नोमफाया बुंदों? ओइ गथ' आंनि आफानि थिंगा थाङो जुदि थांजानो बायबा जुबानखौ मोजाङै सामलायनानै बुं. आवाबो मै नामा बिदि होनबा जागोन नामा? होमबा जोंहा आबा सानजोंलाय मानोथो बेयाव थाखो नोंलाय हो? गावहाबो थगायथारबायदां आबा सानखौ बरायदों हो? नों बायदि गथ'खौ मिन्थिखायोरा आङो सेंग्रा मोजां नुवा मा माहाजोन नुवा मा फैसा थाखा लुबैया ओमफ्राय फथायनोसै आरो ना. ओमफ्राय नों बायदि गैजा रोङियाथ' बिदिनो गिदिर सिमां नुनानै माहाजोन सेंग्रा नायनानै थांसै आरो ना खारसनहैनोसै बिदिनो थांसै. सोर होनदों हा आंखौ बेबायदि होननानै सेंग्रा फथायग्रा होननानै? आं बुंदों माइया बुंदों. आच्छा नों बुंदों ओमफ्राय नों बुंबानो जागोन ना जागोन हो? मानो जाया बेलाय आंथ' जिबायदि नुबाय एसेबां गोदैलाय मानोथो रायलायगौमोन नों जोरिनि फिसालाजों. सरि माने आंनिबो फिसाला जाहैबायथ'. ओइ आन्टी नोंना फिसाला दंबा खिन्थाहरदो आंनो फथायनोसै. मा आं नोंनो मोनथिखाजोबबायबा आं नोंनिनो फिसालाखौ फथायनोसै नामा होनो फिसाला दङबा? जागोन दा ना जागोन बायदि मोनदों आंनि फिसाला दंब्लाबो नोंखौ फथायहोआमोन आङो. इस आन्टी नोंबो मा बुङो गावसो गोदोहाय गावनो गोदोहाय मालायनि फिसाइफोरखौ नोजोर होना फथायग्रामोन बेखायनोथ' मालायनिजों गदाय जाहैनांदों नों. देयाव नांदों हारियाव नांदों आंनि बाथ्राया गोखा बाथ्राया नांखायो ना बाथ्राखौ मोजां सालाय हमथानानै बुं गथ'. नोंखौ सोरथो बुंग्रोनोसै ना हो? नोंसो जानो हागौ खोमा बेबायदि बरायग्रा. जुदि आं बिदि जानायमोनबा अब्ला नोंलाय मा हो? आखुगा गावबोसो जुरि आन्टिनि फिसाइजों हाबा जादों हो? गोदोहाय मा बर' सेंग्राफ्रानो जोबदोंमोन नोङा हो?
말이 안 돼. 나 질러온 거죠? 그걸 손리가 또 껴그 이거. Cái về lừa gạt trong cô được cái bài chi câu này đâu có nên là boy mà bà ta nó câu sủi tho là cả chừng bán cố bán cố thằng nào bằng vậy đấy chứ đồng khắc của nàng nương sẽ bị bài chỉ vì khi nó cứ sang đến bị bài chỉ ra lên phi đình nữa bên nó đi biếng chỉ ra đi khán đấy cha này cô lang nương nó biếng chỉ ra thật của hay ăn chỉ muốn chị vậy nó mình bà nói ăn chỉ nương đi biếng chỉ ra lúc đi đường môn 알았을람 제 풀러브 미스티가 왕비노니 비암스 따자등 아트닝산이 바하키야 양바지 그래 실비암스 라브난 고자피 나포란 양도 뭐 나아드는 워비 자르냐 아니 탕나니 이시 까우승 까우마니 능니셈 레벨리 도그스티 탕하 안고 바라는 또 인솔 칼람낭하는 원한디 양니 자르나 능니 넘판 자르한 거야 Answer me fu Aduh ang level ko tepung na nanga. Nung abla mati, nang nang ko mabla basa mau. Yes ma'am handang eh. Di baji kalam nang atu mabla basa mau. Sinang atu cepat jidit nang nawasi. Ma ada ni, santi semua nang mau pisah saja nama. Nang niyo kadang mo baji. Ang hai je bagian wana. De. Ayu am sedang nang ko kira se. Santi semua nang ko yes ma'am nang ko batu. Ôi ăn của cho mini vào lại đi nào nhé. Ê, mini, rồi nằm cùng băng chừng. Hello ba mi hiển. Mình chỉ kêu, đừng ăn của nào ra sân đường. Nó thấy cái nào trong này. Ai mi là kìa đúng không? Sẽ mang chả nên mà bà phone của nó bao lần bình sự. Bà ninh đầu cho mà sẽ là khi bảo đường. Anh nhà ba mi đi phone cửa. Ăn đầu trong là ai vậy? Đừng đi bị hàm sự sự. 봐, 하나씩 그래. 하는 락키 다 괜찮은구나. 넌 진짜오? 예불바지 부능래야 돼야지. 많이 자그양 넌 진짜 그허? 땡폰 어떤 매니 힌자오. 많이 앙 하도 지야 폰놈들. 아는 능미 아이비 푼즈. 옵람 무장 레레 헐. 에 농아지 그다기야 바차기야 능 넌 진짜 헐바 작은 거리야 예. 아유, 능한 구비지 부을래 탈바이. 암세도 아예. 능 그두왕이 지무장 설명이나네 아이슬링 버드. 능한 구비바지 붕어등 다우점. 어주마마 마그우네 야 비치는 마마 내비지 물 털타네 네 남의 헤비 블라친다 그냥 아양 그 짐을 잔 다우즈면 나쁜 거 땡은 나네 What? Yes mother-in-law 아예네 나 대비배 지붕을 바작은 나마 아니 타게 다우즘 자난 그 내니 힘자우 시앙의 힘자우 그냥 긴타그랑 지무장네 안구 그 집라는 바이디스나 붕근 나마 예 네 안구 익숙 칼람 다 칼람 오블라브 냉이 사니안지 아시바 So I don't care. Nang ni gisa si. Always han chambe. Angko lo bung mai thai angko kali angko lo sina. Nang ni nang salah ni sedai buza itam bikune. Nang ni nang salah sangko propose kalam jodengman. Bisa gus degedeng ay bisa angko haba kalam dengda. Angko semaba mabi. Ada macam bung mau ne.